महाराजा बगे ओ जागा सामु थांगि रखजाक जेफोर जों महाराजा 2021 जानुवारि मासनि 4 तारिख जेफोर दसरा मुतुलायफोर जों आफुरबो बिनि बगे काहाम सामु थांखा ते ताबुबो सामु थांनानै खाफुरि हाकिया ते प्लास मियानि जे गेदरिं नुगुनाय जे सिनितिफ्रा सब बुलाय तकलाय आ जागाव जे बिनि मुक्ति खालामनायनि बागै आं निजे साक मुक्ति खालामजाक ते जे ससियेल मीडिया ते जे आनी फेसबुक भाइरल मानी एक्चुअली आ जागाव आनी कुनो हात करै जे पुरो महाराजा फाइ सकैजाक आं पुरो गारि पारि सकैजाक हाइफनो आं विशेष खायनाय सिनि जे त्रिपुरा राज्यनि जे ससियेल मीडिया दंनाय जत जे चैनल दंनाय बं थानबां ककायनाय जेसबानां सिनि कुबैनो तैनाय फुनुकथों तै कुबैनो न बरक लुकुरंनि थाने फुनुंना ओंथों बं थाने आं रिक्वेस्ट खायनाय केना नरो जे फाइमानि के बननो मा दं संग्रै आमा हेकि ननो सानाय दं बामन बगे नमा फाइका ना आम हेरक तो खाने करै तब आनी विशेष खायनाय आं बनबो हामिया साया तामनि बागै हमाले आं खरकसा तांगिसानाय बरक yang मा थानाय जेहेतु ससियेल मीडिया से भाइरल थांजा हेके आनी लाइफनि आं मा फाइका आनी लाइफ बाहायके सेफटि खायनाय कारण ताबुनि दिनो बरक आसु बुसिनाय करै कुबैनो हुइनाय बेबाक नबो खाजाक जे ससियल मीडिया भाइरल माने खूब प्रब्लेम दंगो आबानि बागै तिनि आं सिनि त्रिपुरा मथानि सिनरनि आनी कुमै तामो पटं आबरबो आं साइमिया बन आं रिक्वेस्ट खायकिया जे बम तिरक मुइ तंका आनो ककजन फुन खायकिया नि महके भाइरल जाक नं कुबि दामो हायंका एक्चुअली ताम साननि आबो केबो दम कि संगीतुरिया